Hi everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरनायबाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ, बरियाहाय दं आरोना। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने मोनसे स्पेसियेल आंनि थाखाय आरोना। आं सरमाव थांनो नागिरदों, ओमफ्राय आङो बेखौ मा लानाय जागोन नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। ओमफ्राय फार्स्टआव आं खिन्थाला आरोखि ना, नोंसोर भिडिअखौ नायनानै मिथिबानो जाबाय आं मा लानो नागिरदों। सरमाव थांनो नागिरदों, क'क्राझारावहायनो थांगोन। ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिगोन, लास्टआव खिन्थागोन आङो। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो आरोना। लेट्स गो। दायो आङो थांनोसै, आङो रेडि जाबाय आरो खालि जास्ट लंपेन्टल' गाननांसिगौ, ओमफ्राय गस्लाखौथ' गानखांखाबाय। दायो थांनोसै। Para थांग्रा ओरै लामा खाथियाव ओरैजाय बेयावबो मोनसे दं, ओमफ्राय बेना बिदि बे ओरैनो रेजेंथारलै गारियानो, मानसि गारि नायनो गारि। बेयो 15,000 मा होनो 1,15,000। मेरा बाइक ना क्या क्या है? नैबे एसे आनखमा नैबेखौ बांसिन बायो, बे 1,15,000 ना, ओमफ्राय नैबे 1,17,000। एन्ट्रक टिभिएस बेखौ लानो। खिबानो गिदिरद्रायनो बबे खाथिनि आरो खाथियाव बिदि कालारबो दङ, ओमफ्राय आं कालारखौ बैखौसो फसायदों, ओमफ्राय नैबे गोजाखौ फसायाखै। बयबो सालायजोब्बायना बे गोजाखौ, ओंखायनो बै गोसोमखौ लानोसै।